বিশেষ খাইয়ে চিনি আঙো হুমুলং পাট মান্দাই তাই চিনি টাকারজলা ওখান ধরে সিগার আর প্রায় 1,500 থেকে 2,000 বাইক দङ जोंनो सिगार जमान जाक जोंनि खुमलुं आम थायो सकायसा पिसफुल बागलि खाय थाङि दङ जोंनो वाइट टेप एबा तेरमो तरफ থেকে अबन मेन चिन आसि मुंखा नर जतन साइमानो खुमलुं आम चायो ओय একটা দল আঙা দল বুং ফা थांया আমর ফাই চিনি खुमलुं प्राय आगिबो नुखा नरस आम नुखा चिनि खुमलुं आम चायो जे पिसफुल नि दङ माने जे शान्ति नि दङ माने आबनो नस खाय नाय दङ बर आबन दानि बुके बं बसां बं नासि मुंखा बं बसां जे एडिसि इलेक्शन जेबो जोंबोनो जों चिन नखरंना कासिन खुमलुं आम चान बरनो जों मेस राम जों नि चिनो बागल मिसिंते ताखुते बुकुक सं बय खुमलुं आम चाइनो पिसफुल शान्तिके मतन नायाफानो जों तेब्रामो थारो जों वाइट टेप जों दिनम एक मेस दंनाय खुमलुं आम चायो जों दिन शान्ति बाबे जों बागलि खायै अबन चिनि कलकाता मुं दंनाय खुमलुं आम चाइनो शान्तिके पिसफुल तनांथों जों मासि मुसि अंकासिया ता केसे कक जों और नगै दङ किसु और सामु हामे खानि रक किसु जागा चिनि जार तेमो दाखाय दंनाय एबा सिङाव जागाव जारा दिनम सापुटार बंनबो नगरवा हाबै हुनकि दुमकि आजि जों आपला सिरि दङला दर नु खनाव जों खरस ताखु अजा प्रेस मिडिया बजन बर फियगलिया गोबां मासि मुं तामो जों अबो सारामु जोंनो नर साबदा नों दे जों रेडि दंहासै जों जे खायना चेंनाय और कि केमा बाथागला केबो जों दि दाया चिन नासि मुंआबोया चिन पार्टी नासि मुंआबो चिन ब्लग नासि मुंआबोया जों माइ चिन तिबासन हामक्राय चिन तिबा दफना हामक्राय फिया बर नाय दङ अजा खबरना बागै एकटे मेस न जों सिगा रेडि दङ और देश থেকে 2000 বাইक फैजाक जों मजरी चें खांगे और किन्दुते बाथा मुं दंहाय गेला ताखुसं आबागे कुसिया रंदे ताई खुमलुं आम चाइनो शान्तिके तंदे तबाय न सखायन राजियासि हामबाय दिनै खुमलुं सिन्डिकेट निसिमबो सुदरा बाइक रेलि दंना जों और चिन खुमलुं सार्केल पुरा प्राय और खुमलुं एरिया दं माने जों मन कभार खायनाय ताब जों सिम चेंगै जों ता जय गोविंदते कला बागानते दसरामते जों एन ताब का दंदे हाबो जों हनाय